एसे खेंख्रा जा ओरै 1 2 3 ओइ राफिन नु खमायना इदों या बिया फैदों Keratin aku banyak kayak. बुंनाङा ब्रा जेबो अयनाय जायोलै आंनो मिनिनो ओंखारो 1 2 3 दिनैना लकेसना मोदाय सावग्रा मोदाय सावग्रानो गोथै सावग्रा मोदाय सावग्रासो होनलायलांबाय ओमफ्राय आं दिनै नै हाय होनो सिख्लाफ्रा मोदाय बायदिसिना बे गावखौनो माइखौ बारगोन केमेरा होदो बादो दख'नाफोर फैखोदो दे फैखोला सिनेलायावनो दोनदो जों मारगौ Bungka, obiting fast. 이 시간 다 가면 우리 문지 안 돼요. 잡태라이 양나 뭐 카무 안 가네. Nah. Gila. Ayo. Ayo थाबायनो हायालै जा सादों एबार हायावहाय बारजोंखौ खनसे लाबोस्रांदो खनसेबो माबाखौ मा होनो टिजारखौ बे माननि लास्टआव नोङो दोन बे खामसेना नोङो इथिं नायनानै थाखादो माने ना मारै नों दबथिं जानानै बिखुंनि बारजों होनायाव बे लास्ट शटखौसो लानो नागिरदों ना Ayo. मादि प्लान खालामनांगौ आंलाय ओरै लाइन जाना थानांबाय औ ओरै थांसै माने इसोरो इथिं नायना थासिगोनदां होमबा साब्रै माबा जानांगोन साब्रै दांदो थांफादो नोंसोर सानैया गैलाखौ माले गारिनिखौबो खोनागोन खोनाया मबाइलजों खोनागोन ना मबाइला खोनाया सम जायो आंनिबो जायो जानायालाय gila dong le what a beautiful feeling guys hit nugun kintu borea nugun kintu kamera owner आरो माखासे सिनफोर दंबावो माबा एकदमबारे फानि बिराद फानि आरोना नायनानै माने उदै हमथालायनानैसो मिनिनांगौ जागोन ओरैबायदि फानि बेखौ उनावहाय भिडिअ रिलिज जाबासो आं आपल'ड खालामो नोंथांमोन नायनानै थादो भिडिअखौ थेंक इउ फर वाचिं